साला बिदि हस्पिटालाव गोथैफोर बायदि उन्दुबाय थाबा जानाय नङालै आं सलियालै हस्पिटालफोराव दुब्ला दुब्लि उन्दुबाय थानाय रायलायनो रोङो थाबायनो रोङो मा बालनो हस्पिटालाव थाबाय थानांलाय बे अमा राजाया ओरैनो गोथैफोर बायदि उन्दुना थाग्रा मानसि नङालै बेनिखायनो ओंखारलांसै आं देहाखौ माबायदि मोनखो देहाखौ एसे मोजाङानो मोनबाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय नोंथां ओमफ्राय आं दा न'आव थांनोसै टिभि नायहैनोसै इलेक्सननि खबरखौ लानोसै आं इलेक्सना जेनदोंना देरहाखोथाय देलाय बुंलाय आं इलेक्सनाव जेनखोना देरहाखो आं बेफोरखौ खबर लायाखै आरो इलेक्सननि रिजाल्टखौनो आं फात्ताखौनो लायाखै हस्पिटालाव गोबां पेसेन्टस दङ बिसोरखौ नायनानैनो आं टाइमखौनो मोनाखै आच्छा बार' टाइमानो लारु आंखौ डिस्चार्ज होदो दे आं न'आव थांनोसै नाथाय नोंथाङा न'आव थांथ'नो हाया थांनो हाया मोनसालां अरे नोंथाङा थांनो हाया मा एसे अख्रा मानसि बेलाय अख्रानि बिखा सोना होनायखायनो मोख्रा बायदिसो जासिगोन नामा बेलाय बेवहाय हस्पिटालाव गोलैसोना थाबाय थाबा जाया हस्पिटालनि माखासे फर्मालिटिसफोरखौ दावला जाया खालामथोंसै मेथ'सला आपना घर इलेक्सननि रिजाल्टखौ मिथिनो लुगैनाया हामथारलांहा गसाय इलेक्सननि रिजाल्टखौ खोनाबा मा जागोनलै बियो आंथ' बिनि खाथियाव थांनो हानाय नङालै आंखौबो जावख्लाबथारगोन हायोबा नोंनो थांदो नोंथ' बिनि बिसालथेबो ना थांखानांसिगोन न'खरनिनो मानसि जाबाय जेब्ला दे थांदो थांनिरा दाबा मानसिया माबायदि महर लालायगोनलै बेलाय जेननायखौ एक्सेप्ट खालामनो हागोन नालाय बे जिबायदि खर' गरम हेलौ नाजुदां मा अमा राजाया हस्पिटालनिफ्राय थांबाय आयु दा रिजाल्टखौ खोनाबा खम फाग्ला जागोन बियो आंसो बोरैबा मोनबोलायलांबाय बे फाग्लानि थाखाय दे नोंबो न'आव फैदो माबार जायफ्रा थफिरामखौ मोजाङै नोजोर हो जाहाथे थफिरामा जेरावबो बारग'आ आयु थफिरामखौ मा खालामनो नागिरदों बिसोरलाय आयै आं मा खोनादोंहाय आयै थफिरामा बहा दं थफिरामखौ बहा दोनदों नोंसोर आं मिन्थियानो आयै साब्बा गासै सोबा जागोन मिन्थिबाय आंखौ नों थगायनो फैदों आं दासो खोनाथारदों नोंखौ फन रायलायनाय सोरजोंबा बुं थफिरामखौ बहा दोनखोमादों नोंसोर थफिरामनि जायगाया जेलावसो बाहेराव नङा बेनिखायनो जों साजा होनो नागिरदों आयै बबेनि हिर' जाखांदोंहाय नोंसोर साजा होनो नागिरलायनाय बेफोरबायदि खामानियाव मानो आगान होलाबायदों नोंलाय दाखुथां माथां सोर खोन्थादों नोंनो बुं सोर बियो जानला माला खामानियाव आगान दाहो नोङो गावखौनो गेंस्टार बायदि मोनथारदों नामाहाय अलरेडि दा थफिरामा बहा दं खामानिफोरखौ मानो गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन खालामनो नागिरो थफिरामखौ जानला माला मानसि बायदि मोनदों नामा थफिरामनि न'खरनि बेकग्राउन्डखौ मिन्थियो नोंफोरनिख्रुइबो पावारफुलसिनसो एग्राउन्डा लादों सोरखौबा जल्दि खोन्था थफिरामा बहा दं आफानि लहा दोनग्रा न'आव बानलु बेदां नोंनि खर'आ थिग जायगायावनो दङ ना थफिरामखौ नोङो नोंसोर नोंफोरनि खामानि मावग्रा जायगायावलाय मानो दोनैखुमानांगौ जाखो मानो होनोब्ला बेवहाय रावबो मानसि थाङा बेनिखायनो दोनैथ'दों आं मा खालामनो नागिरदों नोंसोर थफिरामखौ बेखौ एसे साजा होनो नागिरदोंमोन जों आयै दरखार गैया साजा नोंसोर होनाङा मिन्थिबाय साजाखौ पुलिसासो होगोन होमबालाय माथो पुलिसनिफ्राय थाब फैनो मोनखो बेलाय जागोन बेफोर गासिबो जागोन नो मानसिया हगारनानै होना माबा फाल्तु फाल्था खामानि मावबाय थाना सोरबा मिन्थिबा मा सानगोन सोर खोन्थानाय नोङो बेफोरबायदि मावनो थाखाय सोर खोन्थानाय बे एमाव राजानि खोथाखौ लालायबाय नामा नङा आयै एमाव राजानि खोथाखौ लायाखै एमाव राजा बुंबाबो बुङाबाबो आंबो साजा होखागौमोन बेखौ दरखार गैया बानलु बेदां बेफोरबायदि खालामनो दरखार गैया थौ आंखौ लानानै थौ थफिरामनिसिम माबा पुलिसफोरा नोंखौसो लानानै थांगोन मिन्थिबाय बानलु बेदां बेनिखायनो बेफोरबायदि जाहामेलायाव दा गोलैथार दायनिगिरिया साजा मोनखागोन सानसे नङा सानसेबाबो जेरैखि जायाबाबो नोंल' माबा गेंस्टारफोर बायदि बेफोरबायदि खालामनो दानाजा मिन्थिबाय थौ होनदों जागोन दे आयौ माबायदि गथ'आ बियो मा सोलोंखुमादों सोर खोन्थादों बा मानसिनि नामबो लालायबावा फाक्का बे एमाव राजायासो खोन्थायाखैथ' बिफाया जेरै फिसालायाबो एरैथार बे एमाव राजानिनो फाव जाथारगोन बियो मोनसेनि उनाव मोनसे मा बाल मावबाय थायो बिसोरबो मा राजाया जेने थेने मोजां जालायबाय नै माबा मोनसे खालामना लालायबाय दा रोंला आं बिसोरखौबो बाप्पावै आंखौ सोर किडनेप खालामनानै लाबोखोब्रा आंहा गाबोन सोरांबानो पुलिस थानायाव थांनानै सारेन्डार जाहैनो नागिरदोंमोन सोरथो लाबोलायखोब्रा आंखौ किडनेप खालामनानै थफिरामखौ मोजां जानो चान्सखौनो होला नामाब्रा मानसिफोरा आं मोजां जानो मोनमारला नामा सोर महा पापि आंखौ लानानै फैलायखोब्रा गावनि दायखौ सिमान जानानै मोनसे गोदान लामाजों आगान सुरलांनो सानबाय बेखौबो मानसिफोरा आंखौ चान्सखौनो होआ बिनिखायनो आङो रायखसो जानो गोसो जाबाय आं रायखस असुर दानवसो जानो गोसो जाबाय आं जेब्ला आं मोजां जायो रावबो आंखौ नायफिना गाज्रि मानसिफोरखौसो फात्ता लायो गाज्रि मानसिखौसो राजा खालामो नाथाय आं बायदि मानसिखौ रावबो सैया सिख्लाफोराबो आंखौ नायसननो नागिरा लोगोफोराबो आंखौ फोथाया आंथ' एसेबां गाज्रि नङामोन ना मानसिया जेरै मानसिफ्रा आंखौ गाज्रि खालामदों जेरै मानसिफ्रा आंखौ गाज्रि बानायना साजायदों नाथाय आंथ' एसेबां गाज्रि नङाना जे जायो जाथोंसै जानांगौ आंनि जोबथा साना बेनोसै खोमा
आं थैसिगोन खोमा सोंसै बेनो आंनि थुंगेनाय लामाया सफैबाय दं बादालि नोंल' गोसो खुसि थादोलै सना जाय हौवाजों हाबा जागोन बे हौवाया नोंखौ अराय अनबाय थाथों बादालि सना बादालि नोंना बादालि थफिराम आं बादालि थायरानि दालि नों बेवहाय थफिराम गोसोखौ हमथादे आंनि थाखाय नाथाय आं जेलाव थांबाबा माला गबोफिनगोन बिनि जेबो थिखना गैयाना सासे मानसिखौ गावनायनि साजायाव गावनि दायखौ सिमान जानाया बिराद गिदिर बाथ्रा मिथिबाय आरो नोङो गासैबो थिग जानानै आंनिसिम सफैबानो जाबाय बेखौनो खालामनो सानदोंमोन नाथाय सोरबा महा पापि आंखौ किडनेप खालामबाय आं गाबोन फुङावनो पुलिस थानायाव थांनानै सारेन्डार खालामहैनो नागिरदोंमोन आं दा मा खालामबावनांगौ जाखो जेबो खालामनाङा गावनि सायाव फोथायनाय लाखि आरो सैथोनि सायाव फोथायनाय लाखि थफिराम मानो होनोब्ला सैथो लामाजों आगान सुरनाया आरो सैथो बुंनाया एसे गोरा बाथ्रा जायो आरोना अब्लाबो नों नाजा दे थफिराम आंनि थाखाय जागोन दे आं गासैबो दायखौ सिमान लागोन दासो सिमान लागोन होनदों हो बादालियालाय बादालि सोर बादालि अबेनि बादालि नाटक खिन्थिनाङा नों आच्छा होमबा आं सिमांसो नुदोंमोन आरो ओइ जायफ्रा नोंसो माथो आंखौ किडनेप खालामनाया आंथ' नोंनि मोखांखौबो नुखाबायलै जाम्बा गथ' किडनेप खालामदों हो खर'आव मोखाङाव होथेना लाबानो जायोमोन ना दाथ' नोंनि मोखांखौ नुबायना आं नुबाय मा खालामगोन नोंलाय हाय थाथानो मासि दुगालै आंखौ हायथा होनना बासि नामा हायथाबाबो बिराद पावारफुल आं गेस सिलिन्डारा गाहाय हायथाथा थेवबो रागा जोंबा बेफ्रुबा मा खालामो मिथिगौ बावै गावखौनो गेस सिलिन्डारजों रुजुलायदों आच्छा नों आंखौ मानो किडनेप खालामदों गथ' आं गथ' नंला आं 18 बोसोर जाबाय बे बोसोराव भटखौनो होनो मोनदों आं आच्छा फापनाखौनि खोमोना रज'दोंना रज'आखै नोंना मानो नांगौ मोनामसुनो नामा ने मोनामसुनोबा मासे मैला गथ' नोंलाय आं सानफ्रामबो दुगै बिदि मैला मैथाजों आंहा जेबो खामानि गैया फापनाखौनि खोमोन सोंलायग्रा ना नों मोनामसु आयदै मोनामसु बावै मा जादि गथ'लाय गोलोमदैयालाय मासे गेसाव गेसाव मोनामदोंलाय नाफाम थ' नों नाफाम जाया नामा आं नाफाम जाया हगार मोनामसु दारि सोंलायग्रा ना मोनामसु ओइ गथ' हगार हाय थाथा 1.5 फुटियानो मा एसे दुगा मारा नोंलाय हायथाबानो 1.5 फुटियाबानो दुगा जानो मोना नामा गोदनायाव अरफ्लं जागोन आंजों दानो अरफ्लंनानै ज' थै लोंजागोन मा आंजों जे जानो हाया मोखाङाव गाज्ला जानो बावबाय नामा ओइ गथ' नों एसेबां गिदिर मानसिखौ बिदि जोख्लाबबायना आंखौ थफिरामखौ जाम्बा बुरबक गथ' आंखौ बुरबक होनदों नों बुरबक नङाबा माथो बुरबक मानसियासो किडनेप खालामनानै गावनि मोखांखौ होथेनानै लाया आं बारग'नानै नोंखौ पुलिसफोरनो खोन्थायोबा मा खालामगोन नोंलाय किडनेप खालामनो रोङाबा नैबे थफिरामनाव सों नैबे थफिरामनि गेंआव सामिल जा आं गासैखौबो फोरोंगोन नंगौथ' आरो मा खालामनांगौ बुं आं मानसिफोरजों हायथा होनजानो बाथारबाय सिख्लाफोराबो आंखौ हायथा होननानै रावबो गोसो थोआ हायथा मानसि जेरावबो उदाया होननानै उदाया जायो नामा उदायो हायथाफोराबो बिराद खामानि होयो दा नों बिसोरखौ खिथेर लाखिनो लुगैना लुगैया नोंखौ जाय हायथा होननानै बासियो लुगैयो बेनिखायनो आंनो खोन्था आं मा खालामबा गेंस्टार जानो हागोन होमबा नों आंनि चेला जा जागोन आं नोंखौ सालु खालामगोन जिबायदि नुदों आं नोंखौ नोंनाव एक्सट्रा टेलेन्ट दं जायफ्रा नोंनाव ओरैबायदि लाखुमा टेलेन्ट दं जाय टेलेन्टखौ रावबो नुवाखै नैबे थफिरामासो नुदों औ आंसो नोंनि लाखुमा टेलेन्टखौ नुदों नोंखौ आं ओरैबायदि मोजां खालामगोन ना बयनिबो नोजोराव नोंखौ सनमान गोनां खालामगोन नोंखौ हायथा होननानै रावजोंबा बासि होजाया आं नोंखौ आं बयजोंबो गिजानाय खालामगोन मिथिबाय जायफ्राव आं नोंखौ फोथायनो हागोन आदा मानो हाया गोसो जाबानो नैबे दुरुंखौ थबस्र' बस'नानै आं नोंनि गोदनाखौ गाथेनो हायोब्ला नाथाय आं नोंखौ अनदों बेनिखायनो आं नोंखौ जेबो खालामा दा बुंदोल' नों आंनि शिष्य जागोन ना जाया नों गेंस्टार जानो लुगैगोन ना लुगैया दा खोन्थालाय एमाव राजायानो नोंखौ किडनेप खालामनो होआखै होनलाय दे नों खोन्थालायाबाबो बुजिखाबाय आं एमाव राजायानो दा नों एमाव राजानि बेस्ट फ्रेन्ड नङा होमबा नों बेस्ट फ्रेन्डनि थाखायनो जिबायदि डेन्जार खामानि मावदों आंहा नोंनि सायाव फोथायनाय दं जायफ्रा बेनिखायनो आं नोंखौ जेबो खालामा अदेबानि आं नोंखौ ओरैबायदि मानसि खालामगोन जाहाथे गोजौ मानसिफ्रा गंलायनानै नोंखौ सनमान होयो खोनानायावनो जोबोद मोजां खोनादों नङा होमबा आं खालामगोन नैबे थफिरामा खालामनानै होगोन नाथाय नोंथ' जेलावसो थांगोन ना जेलाव थांबाथ' नोंखौ पुलिसफोरा थाब हगारनाय नङा अब्लाबो नों टेनसन लानाङा आंखौल' जेलाव नों लोगो हमहैबाय था आं गासिबो आदब खायदाखौ नोंनो फोरोंजोबगोन औ बापावै सोर फैदों आंखौ बरायनो बा समायसोदों माथो नोंनि मोखाङाव आगर ब्रे ब्रे बिराद समायसोदों माथो मा जावलिया जाबायानो माने आंनि मोखांखौ नुनानै लाजिया दाय माबा मावनानै आंखौसो उल्था बिदि होनबावनो माखौ लाजिनांगौ जाखो
दायनिगिरिया नोंसोरसो आंखौ किडनेप खालामनाया नोंसो बाहाबा आंखौ किडनेप खालामनाया मानि थाखाय आंखौ किडनेप खालामखो नों रिता आं नोंखौ किडनेप खालामाखै नोंखौ जेलावसो थिनहरनो नागिरदों नों दाय मावदों जेब्ला दायखौबो सिमान जा मानो सिमान जानो आं मावाखै जेबो दाय मावाखै आं मानि दाय मावाखैहाय अमा राजाखौ गावनानै बावबाय अमा राजा बायदि मानसिया बेबो जोनोमाव थांनानै थानो समाया हिनजाव उन्दै उन्दै गोसो थोग्रा हिनजाव लाइन मारिग्रा हिनजाव सासेबो थोयै मानसिफोरनो बिथोर बायदि मानसिखौ नों गोथाङैनो खानानैसो बुनांगौ मानो होनोब्ला बिसोरनि थाखायनो जों सिंगोल सेंग्राफ्रा हिनजाव मोना सेरजा नोंहा मोन्थाय गैया बेफोरबायदि मालायखौ गावलाबायनो नोंनावसो टेलेन्ट गैया दा नोंनि आखलासो जाया दा मा बुंनांगौ मा थानांगौ मा मावनांगौ जेबो थि टाइमाव रोङा जाम्बा जाम्था जाम्बा होननाङा ओइ गथ' नोंहालाय मा नांजादों थफिरामखौ जेबो होननाङा मानि थाखाय नोंबोथ' थफिरामखौ किडनेप खालामफादों नङा होमबा नोंबोथ' सासे दायनिगिरि जाबाय बे गथ'खौ जेबो दाबुं जायफ्रा थफिरामजों मानो लोगो जादों नोंलाय आं मानो लोगो जादों बाद हो बेफोरखौ थफिराम बाहेराव पुलिसफोर दङ नोंखौ पुलिसफोरा लांनो फैबाय नाथाय आंखौथ' दिनै सानसेनि थाखाय मोजाङै थानो हो आं गाबोन फुङावनो गावनो सारेन्डार खालामहैनो नागिरदोंमोन ना अन्नानै आंखौ हगारदो आंखौ दिनै सानसे आराम थानो होदो नोंनि सायाव फोथायनाय गैया पुलिसफोरा लांनो फैदों थांदो सारेन्डार जाहैदो जायफ्रा बिनि आखाइखौ खेवनानै होदो नों जेला थांबानोसै होमबा नों जेबो जिंगा दासि जायफ्रा आं नोंनो खोथा होखाबायना आं नोंखौ बयजोंबो गिजाग्रा मानसि खालामगोन नों जेबो टेनसन लानाङा आच्छा होमबा आं नोंखौ खेवनोसै दाय जागोन दे नोंसोरबायदि गोन्दा मानसि थानायावनो नैबे अमा राजाया माबोरै जेनखो आंलाय मिन्थियालै आं बुस्थुखौ नायैसो मा जादों होनना मेगन नांबावगौ नामा नोंनोबो बुस्थु नायनो बुस्थु देखायनि आं बुस्थुखौ गसाय जावैसो जेननाय देरहानाया थाखायो एसेबां रागा जोंनाङा दे ओइ बिहावसो नोंबोथ' खम नङालै मालाय पार्टिनो भट होदों नङा होमबा नोंनि थाखायनो जेनदों आं नङा माथो नोंनोनो होदों मालाया गाज्रि मोनगोन साननानैसो जोङो नोंनो होआखै होननानै बुंदों आच्छा आइसक्रिम दौनानै आंखौ बुरखायदों नामा आंखौ बुरखायनानै लाब गैया नैबे अमा राजाया नोंसोर थानो माब्रै जेनखो माब्रै मा जालांखो सोर हादा मुसेन आलिया देराखो माब्रै द्र' जानो मोनखो हाफांजों आंजों द्र'बो जायाखै आं साबानि मायाव जेनदों होनदों नामा बे साबेसर आंनो भट होयो साबाया बिसोरखौ लाइन फाथिनानै मोसौ बुनाय बायदि स्राद होनांगौ आं जेनदोंना बिसोरनि थाखाय आं जेनदों आरे आं फार्स्ट टाइमाव खामानि मावाखै नैथि टाइमावथ' आं खामानि मावगौमोन ना माबायदिब्ला रायजोफ्रालाय रायजोफ्राबो एसे नोजोर होनांगौना आंखौ माब्रै जेनखो आङो साला बे रायजोफोरानो बिराद सेल्फिस मालाय रायजोफोरखौ सेल्फिस बुंनो नोंनि आखलनि थाखायसो जेनदों दा आंनि आखलाव मा दं आंनि आखलाव मा गाज्रि दं थफिरामासो आंखौ गावदों दा आं थफिरामनि मेटारखौ जेबो खालामथ'ला आंनि इलेक्सननि रिजाल्टआ बोरै मा जाखो बेखौ नांगौ आंनो अमा राजा नोंखौ थांखांबाय होननानै नोंखौ इलेक्सनाव जेनबाय होननानै रिपर्टारफोरा लाइन जागासिनो दङलै नोंनि इन्टारभिउ लानो बे जेननायावलाय आंनि मानि इन्टारभिउ बाव आंनि माब्रै मोनदों जेननानै बेखौ सोंनो होमबा डायलगा लिर होमबा डायलग इलेक्सनाव जेननायनि डायलग लिर आच्छा आं डायलग लिरनि र' बहि खलम लायनि नोंसोर थानायावनो आं दिनै जेनबाय आं जेनबाय नैबे अमा राजाया जेनबायना रावखौबो मोजाङै थानो होला उतपात गन्डगल लगायजोबो नों अमा राजानि अमा खर'आ जेनबाय दिनै बे जेननायखौ आं मालाबाबो लानो हाया जेननायखौ थफिरामा बहा थांदों आं मा मिन्थिगौ गोजावहैलायबाय बे बहाबा गावनि फिसालाखौनो ताल लानो रोङा मा थाल लाबाय थानांगौ बे बोराय मांग्रांग्रांखौलाय मावहैलायबाय बे माबाफोर बहाबाफोर दुस्थ' खामानि इन्सपेक्टर नोंथां थफिरामा सासे दायनिगिरिसो बेखौ बेफोरबायदि दोनजाया नाथाय थफिरामखौ किडनेप खालामनायाबो जायाखैना बेखौलाय सोर किडनेप खालामदों खालामाखैना बे खारखुमानो नागिरनायखौसो खानानै दोनदों ना थफिराम थांदो थफिरामखौ आरो जा साजा होनांगौ होदो बेखौ हगारफिननाङा थफिराम नोंनि बिमाया नोंखौ हाजारखि बासायनो नागिरा मानो नोंनि लामानि सु जानानै गसंथेबाय थागोन आं मानो होनोब्ला नोंनि बिमाया नोंनि फिसाजोनि सायाव आखाइ होदों बेबो नोंनि दायनि थाखाय लानानै थांदो बाथारबाय आं बेवहाय थाबाय थानो जायफ्रा नोंल' मोजाङै थादो जायफ्रा लोगोफोर मोनसे फोसावनाय दा मोनफ्रोमबो केरेक्टारखौ देखायनो थाखाय एसे स्ल' जानानै होयो होनोबा गासैबो केरेक्टारनो स्क्रिन टाइम होनांगौ जायो गासैबो केरेक्टारानो बयनिबो फेभरेट सोरबा थफिरामखौ मोजां मोनो सोरबा अमा राजाखौ मोजां मोनो सोरबा हाफांखौ मोजां मोनो बेनिखायनो गासैखौबो जों होनांगौ जायो बेनि थाखायनो खायसे कमेडि मोमेन्ट्सफोरा फैनो थाखाय गोबाव टाइम लायो स' डन्ट वरी नोंथांमोनखौ मिनि होनो नाजाबाय थागोन थ' दायो मिनिनो मोनथ'वाखैबाबो उननि एपिसडफोरा मिनिबाय थानो मोनगोन होनोब्ला उननि एपिसडफोरा जोबोद मोजां जाबोगासिनो दङ नोंथांमोना फोथायनाय लाखि स' नोंथांमोना टेनसन दाला
अब्ला दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोसे लाइक होनो दाबाव आरो चेनेलखौ गोदानफ्रा साबस्क्राइब होनो दाबाव दे अके बाय